दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसननाय सान एबा जोनोम सान। बे गोथार जोनोम सानाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि न'खरनि जानानै साफ्रोमबो बर' माहारि रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावनायखौ जासिबाय। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माहारियारि आफाद आरो बर' हारिनि सिनस्रि आफाद। बे आफादखौ गायसननाय जादोंमोन 1967 मायथाइनि दिनैनि बे अक्ट' 15 फेब्रुवारि खालि। आरो बेनि गायसननायनि थांखियावनो बेनोमोनदि दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जायफोर जेंना जेंसि बायदि मैयाखौ सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे फरायसानि गौथुम एबा फरायसानि आफादनि गोनांथि जादों। बेखायनो बै समनि माखासे सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनहा सारा आसामाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनानै मोनसे फरायसा आफादखौ दानानै लादों। आरो दाखांनायनि उननिफ्राय जिरायनाय गैयाजासे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, बर' हारिखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनायनि हाबाफारि रनसायनानैनो खामानि मावदों आरो दिनैसिमबो मावबाय थादों। दिनै 57 बोसोर आबुं जाबाय। बे बोसोर जेसेबांखिनि गारबोनाय सम, बेवहाय खुनु मोनसे दस्रा एजेन्डा गैयालासेनो बर' हारिखौ जौगाहोनायनि थाखायनो खामानि मावबोदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन, आंहा बेखौ फोथायनाय दं। बेनिखायनो दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों आङो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो बर' हारिनि थाखाय, मोजांनि थाखाय खामानि मावलांनो हाथों, बेखौ आं हास्थायो।